खुलुमबाय लोगोफोर, नोंथांमोनखौ डियार ब्रह्म चेनेलाव आरो फिन खेबसेबाव बयखौबो बरायनाय जाबाय। आं दिनै नोंथांमोननि सिगाङाव आरोबाव माखासे गोदान खौरां लानानै फैबावलायबाय। आसा खालामो नोंथांमोनहा खौरांखौ खोनासंनानै मोजां मोनगोन। दिनैनि गिबि खौराङाव दङ हिंसाखौ फोजोब, सुबुं माहारिखौ बोजबना ला। BTCनि गाहाय प्रमद बर'आ मणिपुराव गोजोननि थाखाय खावलायदों। BTCनि गाहाय आरो इउनाइटेड पिपल्स पार्टी लिबारेल UPPLनि आफादगिरि प्रमद बर'आ मणिपुराव गोबाव सम जालांनाय हिंसानि सायाव गोथौ दुखु फोरमायदों, जाय गोबां सुबुंनि जिउ लादोंमोन आरो गोबां खहा खालामदोंमोन। बुधबाराव बे आयदाखौ बिबुंसार होनानै बर'आ हिंसानि फोजोबस्रांग्रा फिथायफोरनि सायाव नोजोर होनानै बाहागो लानाय गासैबो दोलोफोरखौ सुबुं माहारिखौ गोनांथि होनो आरो गोजोन थांखिफोरखौ गोनांथि होनो खावलायदोंमोन। 21थि जौथायाव रावबो हिंसानि राहा लानो नाङा होनना बर'आ गोख्रोङै बुंदोंमोन। हिंसानि हरखाब फिथाइया फोजोबस्रांनाय। जेब्ला नोंथाङा गुबुनखौ फोजोबस्रांनो थांखि लायो, अब्ला नोंथाङा गावखौनो फोजोबस्रांनो थांखि लायो। हिंसाया फारनैथिंबो गोहोम खोख्लैयो, बेयो माब्लाबाबो फारसेयारि नङा। जुदि मोनसे हारिया गुबुन मोनसे हारिखौ नोजोर होयो, अब्ला बियो गावजों गाव फोजोबस्रांनायनि लामा लायो आरो आरोबाव जेंनाफोरखौ गोजोर खालामो। मुलुगनां जारिमिनखौ दिन्थिनानै बर'आ हिंसायाव लोब्बा थानाय सुबुंफोरनि गेजेराव गावखौ नायबिजिरनो खावलायदों। जाय हादोरफोरा सुथुरमोन बिसोर लोगोआरि जाबाय आरो लोगोफोरा बेरेखा जाबाय। मणिपुर एबा गुबुन जायगायावनो जा, जायफोरा हिंसानि आश्रय लायो बिसोर इयुन जोलैनि थाखाय बेनि फिथायखौ साननांगौ। जों बे हिंसाखौ फोजोबनांगौ, नङाब्ला दुखु खस्थ'आ जोंनि गथ'फोरनि थाखाय थाबाय थागोन, बिथाङा बुंदोंमोन। बड'लेण्डनि जारिमिनजों समानथि दिन्थिनानै बर'आ इं 1996 आरो इं 2012 मायथाइयाव दावराव-दावसिनिफ्राय फैनाय दागोफोरखौ खोन्थादोंमोन। सिगांनि दाङाबाजिफोरनि फिथायफोरा दिनैसिमबो बड'लेण्डआव रोखा नुनो मोनो। सरासनस्रा थासारिखौ लाबोफिननो सम नांगोन। जायफोरा थारैनो गावसोरनि हारिनि दावगानायनि थाखाय नांथाबना दं, बिसोरो हिंसाखौ नेवसिनांगोन, बिथाङा बुंदोंमोन। बर'आ मणिपुराव गोजोननि थाखाय गोसो गोरबोजों खावलायदोंमोन आरो इं 2024 मायथाइनि जोबनायथिं हिंसाखौ फोजोबनो खावलायदोंमोन। नैथि खौराङाव दङ तामुलपुर जिल्ला खुंथायआ मोनसे जाफुंसार लन मेला आरो साख्रि मेला खुंफुंदों। तामुलपुर जिल्ला खुंथायआ मैया मोनसे जाफुंसार लन मेला आरो साख्रि मेला खुंफुंदों, जायनि थाखाय ओनसोलनि थागिबि आरो फसंथानफोरनि गोसो गुदुं बाहागो लानायखौ बोनो हादों। मानगोनां EM डक्टर धर्म नारायण दासनि नुजाथिनायाव खुंजानाय बे हाबाफारियाव जिल्लानि सिङाव थानाय गासैबो बेंक दालायफोर आरो गाहाय सोरखारि बिफानफोरनि गेजेराव सांग्रां हेफाजाब होनाय नुनो मोन्दों। बे हाबाफारिनि मोनसे मख'जाथाव बाथ्राया जाबाय आखाइ इसान आरो सि-जोम बिफाननि सि दाग्राफोरनिफ्राय फालांगियारिफोरसिम सि दाग्राफोरनि मुद्रा दाहारजों नोंथांनि सिमांफोरखौ गोसो होनाय आयदानि सिङाव। बिफानआ गुबुन गुबुन बेंकफोरनो 1.77 कौटि रांनि 150 थांखिफोर गथायदोंमोन। बेनि गेजेराव हाबाफारिनि समाव 6.75 लाखनि मोन 8 दाहार राननाय जादोंमोन। फारसेथिं 49 दाहार, गासै 59 लाखसो दाहारखौ गनायथि होनाय जादोंमोन। बे हाबाफारिनि थांखिया ओनसोलारि सि दाग्राफोरखौ फालांगियारि महरै सोलायनानै गोहो होनाय, जायजों बे ओनसोलाव समाजारि रांखान्थियारि जौगानायखौ थुलुंगा होनाय। राङारि सौहैनाय आरो फालांगियारि खाबुफोरखौ सुबिदा खालामनानै बे हाबाफारिया गावनि सुबुंफोरनि थाखाय अरायथा जौगानाय आरो जौगानायनि थाखाय जिल्लानि रादायखौ रोखा खालामो। बेबादि हाबाफारिफोरजों तामुलपुर जिल्लाया गावनि थागिरिफोरनि थाखाय थाफादेरनाय रांखान्थियारि जौगाथाय आरो मोनसे गोजों इयुननि लामाखौ रोखा खालामगासिनो दं। थामथि खौराङाव दङ आइ लाभ काजलगाव लग'खौ जिल्ला समायना खालामनाय हाबाफारिनि बाहागो महरै बेखेवनाय जाबाय। मानगोनां EM श्री सायखं बसुमतारिया मानगोनां EM श्री विल्सन हाजदाजों लोगोसे आइ लाभ काजलगाव लोगो महरै आइ लाभ काजलगाव लग'खौ बेखेवदों, जाय चिरां जिल्लानि जिल्ला मिरु नब्लांनि समायना मावथांखिनि मोनसे गोनां आगान। बे हाबाफारिखौ नोगोरारि जौगाथाय बिफान आरो टाउन एन्ड कान्ट्रि प्लानिं बिफान BTCआ दैदेनदों। समायना खालामनो नाजानायनि बाहागो महरै बे मावथांखियाव मोनसे सोमोनांथाव बागान आरो मोनसे गोजों सान खौराङारि लामानि सोरांबो दं, जायखौ काजलगावनि समायना आरो खामानियाव बाहायनाय खावलायनायखौ बांहोनो थाखाय डिजाइन खालामनाय जादों। बेफोर दाजाबदेरनायनि थांखिया ओनसोलनि नोगोरारि समायनाखौ जौगाहोनाय,
थागिरिफोर आरो दावबायारिफोरनि थाखाय समानै बरायनाय आरो गोजोर आबहावा सोरजिनाय। बेखेवनाय फोरबोआव जिल्ला खुंथायनि गोजौ थाखोनि मावख'गिरिफोर आरो गोबां गेदेमा सुबुंफोर नुजाथिदोंमोन, जाय बिथांखिनि थाखाय गुवारै मदद होनायखौ दिन्थियो। बे हाबाफारिया ओनसोलनि सिङाव मोनसे दिन्थि नेरसोन नोगोरारि मिरु महरै काजलगावनि जौगानायखौ आरोबाव बांहोगोन होनना मिजिंथिनाय जादों। ब्रैथि खौराङाव दङ बिटिआर सोरखारा 20 साननि दिहुनथाइ गोनां थियेटार मावबादा खुंदों। बड'लेण्ड टेरिटरियेल रिजन बिटिआर सरकारनि सावथुन आरो थियेटार बिफानआ गोसो गुदुं महरगिरिफोरखौ गोहो होनाय आरो सोरजिलु फोरमायथिखौ जौगाहोनायनि थांखिजों 20 साननि दिहुनथाइ गोनां थियेटार मावबादा जागायदों। गहपुर, उदालगुरि, तामुलपुर, बाक्सा, चिरां आरो कक्राझारजों लोगोसे गोबां जायगाफोराव खुंजानाय बे मावबादाया बाहागो लागिरिफोरखौ नायजाब दिहुननायाव आखाइनि फोरोंथाय होयो। आरिमुगिरिफोरखौ मोगथाङारि रोंग'थिफोर आरो गावसोरनि रोंग'थिखौ दिन्थिनो थाखाय मोनसे जौसां होनानै बे हाबाफारिया ओनसोलनि हारिमुआरि सि-जोमखौ गोख्रों खालामनो नाजादों। बिटिआर सोरखारा सोरजिथायखौ फेदेरनो आरो आरिमुआरि नाजानायफोरखौ हेफाजाब होनो थाखाय नांथाबना दं। बेबायदि हाबाफारिफोरा सुबुंफोरखौ गोहो होनायनि अनगायैबो इयुन जोलैफोरनि थाखाय मोनसे जिउगोनां आरो हारिमुआरि महरै जौगासारनाय ओनसोल दानायाव बिहोमा होयो। मावबादाया सिगांनिफ्रायनो मख'जाथाव गोसो बोनो हादोंमोन। बाहागो लागिरिफोर आरो नायगिरिफोरा आरिमुखौ जौगाहोनो आरो ओनसोलनि हारिमुआरि उनमोनथायखौ संरैखा खालामनो थाखाय सोरखारनि नाजानायखौ बाख्नायदोंमोन। बाथि खौराङाव दङ गुवाहाटीआव मोजां मोनगिरिया आइजोखौ देगारजों सुथारदों। गासै गुवाहाटीआव दुखुनि थासारि सोमजिहोनाय मोनसे दुखुनांथाव जाथाय। मौसुमी गगৈ मुंनि सासे लाइमोन आइजोआ सासे सुबुंजों गाज्रि रोखोमै गाग्लोबजानानै जिउ खोमानो गोनां जायो, जायनि मोजां मोनथायनि थांखिखौ बिथाङा नेवसिगारदों। बे जाथाया नाहरनि पर्ट लास्ट गेटआव साननि सोराङाव जादोंमोन। मौसुमीआ गुबैयै डिब्रुगड़नि आरो सासे पुलिस मावख'गिरिनि फिसाजो। थांनाय दाननिफ्राय नाहरनि लामायाव भारा थाग्रा महरै थागासिनो दंमोन। बिथांजोआ मोनसे एनजिअ'आव खामानि मावगासिनो दंमोन आरो रेपिड' राइडनि थाखाय नेगासिनो दंमोन, जेब्ला दायनिगिरि भुपेन दासआ सासे लोगोजों मोनसे स्विफ्ट डिजायार काराव फैदोंमोन आरो बिखौ सुदोंमोन। पुलिसनि रिपर्टनि बायदिब्ला भुपेनआ मौसुमीनि सायाव हिंसायारि गाग्लोबदों, बिनि गोदोना, उदै आरो आखायाव गोबां खेब सुदों। गोब्राबै जोखोम जानानै बिथांजोखौ थाबैनो गुवाहाटी मेडिकेल कलेज आरो देहा फाहामसालिनि इमारजेन्सि बिफानाव थिसननाय जादोंमोन। जिएमसिएइचनि सामलायगिरि डक्टर अभिजित शर्माया बुंदों, मौसुमीखौ गोब्राब जोखोम जानायजों लाबोनाय जादोंमोन। जोंनि साबसिन नाजासेयावबो बिथांजोनि अबस्थाया गोख्रैयै गाज्रि जालांदों। सानजौफुनि 12:15 रिंगायाव बिथांजोखौ थैबाय होनना फोसावनाय जादोंमोन। दायनिगिरि भुपेन दासआ गाग्लोबनायनि उनाव गावखौनो सुनानै गावनि जिउखौ फोजोबनो नाजादोंमोन। बिथांखौ पुलिसआ हमथादोंमोन आरो फाहामथायनि थाखाय देहा फाहामसालियाव थिसननाय जादों। नायबिजिरनायाव मिथिनो मोनो दि मौसुमीआ सिगाङाव भुपेननि बेरेखायै गाज्रि आखु दिन्थिनायनि थाखाय अजद होदोंमोन। पुलिसआ दा बे गिख्रंथाव जाथायसिम जानाय जाथायफोरखौ नायबिजिरगासिनो दं। द'थि खौराङाव दङ आसाम पुलिसआ पिकनिक बोथोर आरो खुवा गोनां बोथोर सालायनायनि थाखाय बोसोनगिरि भिडिअ फोसावदों। आसाम पुलिसआ रंजालु पिकनिक बोथोर आरो गोजां बोथोरनि खुवानि जाहोनाव जानाय जेंनाफोरखौ नोजोर होनानै लामा रैखाथिनि गोनांथिनि सायाव गोसो होनानै मोनसे बिथोनारि भिडिअ फोसावदों। जिरायनाय समनि दावबायनाय आरो गाज्रि बोथोराव गारि सालायनायनि थाखाय गोनांथार रैखाथि राहाफोरखौ बोसोन बिलाइयाव दिन्थिनाय जादों। भिडिअ'आ बोसोन होयो दि मोनफ्रोम दावबायनायनि थाखाय सासे गोजोन गारि सालायग्रा बिबान होनांगौ। दावबायारिफोरखौ बेखौ रोखा खालामनो थाखाय थुलुंगा होनाय जायो दि गारि सालायनायनि बिबानखौ सासे जौ लोंग्रा नङै सुबुंनो होनाय जायो, जाहाथे गासैबो सोद्रोमाफोरा बायजोआव थांनायनि समाव रैखाथि गोनां। बोथोरनि नायखांनायनि सायाव बिथा खालामनानै दावबायनायनि बिथांखिखौबो थुलुंगा होनाय जायो। जेब्ला गोबां अखा हायो एबा खुवा खुयो, अब्ला दावबायनायनि बेरेखायै मोनसे गोख्रों गनायथि होनाय जायो। पुलिसआ बुंबावदोंमोन दि दावबायनायखौ साननि सोरां घन्टासिम सिमागोनां खालामनांगौ, सान ओंखारनायनि उनाव जागायजेननाय आरो सान हाबनायनि सिगां जोबनाय, जाहाथे एसेल' नुथायजों सोमोन्दो थानाय खैफोदफोरखौ बाङाइ खालामनो हायो। बोसोनगिरिया खुवा गोनां लामाफोरखौ माबोरै सामलायनांगौ बेनि सायाव सुबुरुनफोरबो होयो, जेराव बेबादि थासारियाव माबोरै गारि सालायनांगौ। लासै खालामनायखौ मोनसे गोनांथार खामानि महरै गोसो होनाय जायो।
मानोना खुवा गोनां थासारियाव गोख्रैथिया जाब्रबथायनि जाहोन जानो हागौ। सालायगिरिफोरखौ गोजौ बिम बाहायनायनि बेरेखायै सांग्रांथि होनाय जायो मानोना सोराङाव खुवा आरो रोखा नुथायखौ रिफिनो हागौ। बेनि सोलायै लामाखौ मोजाङै सोरां खालामनो थाखाय गाहाय बिम आरो खुवा लाइटफोरखौ सुबुरुन होनाय जायो। गुबुन मोनसे गाहाय खौरांआ जादों गुबुन गारिफोरनिफ्राय मोनसे रैखाथि गोनां जानथाय लाखिनाय मानोना खुवाया खैफोद गोनां ब्रेकिं थासारिफोर सोमजिहोनो हागौ। लाइट वाइपार आरो खुवानि लाइटफोरा मोजां थासारियाव थानायखौ थि खालामनो थाखाय सालायगिरिफोरखौ थांनायनि सिगां गावसोरनि गारिफोरखौ नायग्रोमनो बिथोन होनाय जायो। आसाम पुलिसनि भिडिअ फोसावनाया बयखौबो सांग्रां जानो आरो रैखाथिखौ गोजौसिन खालामनो खावलायदों आरो मोनसे रैखाथि गोनां आरो रंजाथाव बोथोरा बयनिबो थाखाय खुंजानांगौ। अब्ला दिनैनि खौरांआ एसेनोसै। जाय बिथांमोनहा सानसेनि फानजामुथिखौ नायनानै मोजां मोनो, स्क्रिनाव होनाय चेनेल बड' इनफ' पइन्टआव थांनानै नायहैनो हागोन। चेनेलनि लिंकखौ डेस्क्रिप्शनाव होनाय जादों। गोजोन्थों।